लोगोफोर दिनै नोंसिनि सिगाङाव गोदान शायरि लानानै फैलायबाय। शायरिखौ दैथायहरदों बिनय बर'। डिस्ट्रिक्टआ जाबाय धेमाजि आरो गामिनि मुङा जाबाय रंपुरिया। लोगोफोर आं दिनैसो हमदांनो हाबाय मारै गोसो थोनाय जायो। सानफ्रामबो बिनिनो कल मेसेजाव फाग्ला जादोंमोन, नाथाय जेब्ला लोगो मोनदोंमोन ना बेजों, अब्ला आं मिथिबाय मानोना बे सासे बिमासो। सानफ्रामबो कलर बिबिसना बेथ' सानफ्रामबो थाखायोमोन, नाथाय आंदि गावैखौनो हमदांनो हायासै आं बेसेदि नोंनि थाखाय फाग्ला जादोंमोन। नाथाय नोंदि बेसेबांबा बैसो जानायसो आंनि जिउजों नों बुहुत गेलेलांबाय। आरो लोगोफोर आं हमदांनो हाबायदि दानि जुगाव रावखौबो फोथायनो हाला। दानि जुगनि सिख्लाफ्रा ओरैबायदि जाजोब्बाय, हाबा जाखांनायबाबो सेंग्रा गोरलैसो नामायो। बिनिखायनो लोगोफोर साबधान जानानै था। आरो लोगोफोर शायरिखौ मोजां मोनोबा शेयार खालाम।